लोगोफोर जोङो कनिकिया हटेलाव फैलायबाय माबा माबि जानो इनि आरो नै बिथिंबो दङ ओमफ्राय मेन अफिसा बेनो जाग्रा लोंग्रानिया जों जायगाखौ बिथिं जिरायनांगौ जाखो ना बेयावनो जिरायनाया गाहाम जागोन नामा लोगोफोर बेयावनो जिरायनोसै आरो बैथिंबो दङ मेरला जायगा खना खनलानो बेयाव माने जिरायनानै साहा लोंनो हायो मा मा जानो गोसो बेखौ जानो हायो आरो कनिया रिजर्ट बेयाव दंफैयो आरो जों दायो जोंना मिटिंआ जोब्बाय प्रग्रामा बेनिखायनो जों दान्दिसे टाइम पास बेरायथावथाव बेयाव हाबलांबाय बायदि बायदि जानो होननानै नाय बैथिंबो दङ मेरलानो दासो ओंखाम जाथारदोंमोन मा जाबावनांगौ जेबो जालांदांलै जोङो लोगोफोर नै बैथिंबो दङ नुदोंना मोजां मोजां बेनिफ्राय नै बै सिङावबो दङ नै अबाव थांनो नै बिथिंबो न'मोन जायगाखौ बारा फोसाबथाराखै लोगोफोर जायगाया बारा थिग नंला नै बेनो मेन अफिसा नै जोंना मेडाम मोनना मा जागोन एसे टारगेट खालामदों मा जागोनथाय बे न' फिसा सायाव मा होनदों नै लोगोफोर बेफोर गासिबो साहा लोंग्रा बायदि बायदि जामुं जाग्रा जायगा बेनि अनगायै गोबां जायगा दंबायो नै बिथिंबो दङ आरो बे गासै जायगायावनो दङ नै लोगोफोर बे सोरगिदिं दंजोबो नै लोगोफोर थालिरा बेनो नायदो आरो बिथिंबो दङ इनि ओरै नै लोगोफोर बेफोर गासिबो कनिकिया रिजर्टनि जायगा गोजा नै गोबां नायथाव नायथाव जायगाफोर दङ जाग्रा लोंग्रा जायगा खना खनला दंजोबो जिरायनानै मा जानो गोसो बेखौ अर्डार होनानै जानो हागोन माने नोंथांमोना सोरबा नामेरिनि बे कनिकिया रिजर्टखौ नुफेराखैबा नायनो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों सोरबाफोर नुवाखै जानांगौ नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय जोंबो जाग्रा लोंग्रा अर्डार होदोंमोन दाबो मोनजाया माथो माला मोनजाबावनांगौ जाखो माला थांनो मोननांगौ जाखो जोंनालाय जोंबो जाग्रा अर्डार होदोंमोन गैया दासिमबो बानायनानै होनोनो हाया माथो फांसे थालिर बायदि बिफां नुहुरदां र' थांनि नोंथांमोना नायनो हागोन मा बुस्थुथाय आंबो बिनि नामखौ मिथिया नोंथांमोना अननानै बिनि नामखौ खोन्थाहरलाय नै माबा थालिरबो नङा माबो नङा मा बुस्थुथाय बिलाइफ्रालाय थालिर बायदियानो आरो नै बेयावबो दङ बिथिंजाय थालिरानो खोमा जागारगारमोन दा बोरैबालाय खालाराबो जाथावथावनो नै लोगोफोर नायलाय फिथाइया माबायदि थालिरनि खुरमा खोमा बियो थालिरनि खुरमा ना नै लोगोफोर सिङाव बेबायदि